गोदान गानफ्लांबाय आंबो नै लेथ्रा जाजोब्बाय गोसो एन्जर गुदुं जावनाय दों नामा बिथाङा बोलो दंना गैया नायथारनोखि एसे पावारखौ नायनि तो हे गाइस तो वेलकम बैक टू माय अनदर ब्लॉग भिडियो दा बिराद गोबावजों दिनैसो ब्लॉग मोनसे आरोना लोगोफोर मागोनि गाबोनथ' भेलाघर सावनाय बेखायनो दिनै जोङो रावबो लोगो गैया जानि आंनि लानि फिसाला नै फंबायखौनो लानानै जोङो दा औवा लायनो थांगासिनो थौसे दोनहैखांबाय ओमफ्राय दा दानखांजोब्बाय औवाखौ ओमफ्राय दा थांगासिनो लायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो इन्टारेस्ट थ' लेट्स गो हेलौ लोगोफोर दा फाइनालि जोङो बारियाव मोनफैबाय जों फार्स्टआवनो माने औवाखौ दोनहैग्रोबाय आरोना मोनसे दोनहैग्रोखांबाय खस्थ' मस्थ'बाबो उपाय गैया आरोना दा दोनहैखांबाय ओमफ्राय दा मोनसे लायनो थांगासिनो माने एसे गोलैदों आरोना औवाया मोनसे नैबे जाबाय जोंनि बारि ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि फुख्रि आरोना रानजोब्बाय दैयानो दा बिथाङा बोलो दंना गैया नायथारनोखि एसे पावारखौ नायनि माबोरै पावार आंनिया बहुद गोरा थेवबाबो आंनि बे दा लोगोफोर जोङो औवाखौ लांग्रोनि आरोना नङाबा बिराद लेट जागोन दा बिदिबा नोंथांमोना डाइरेक्ट जावनाय आरो जोङो नारा होनायाव नोंथांमोना डाइरेक्ट देखायखानोसै थ' नोंथांमोना नायलांदो आरोना चलौ लोगोफोर जों दा औवाखौ दानखांजोब्बाय आरोना दहाय थसे दोनहैखाबाय नैबे औवा आरोना हेल' गासिनो बिथाङा दा औवाखौ थिखांसिगोन खानैबो लोगोफोर नै बेलागुर दान जेनेबा बानायबा गस्लाफोर ड्रेसफोर माबायदि जायो नै गस्ला गोदान गानफ्लांबाय आंबो नै लेथ्रा जाजोब्बाय गोसोम गस्ला आंनाबो नै मा नांजोबो सेगान सेक पुरा लगा मेरा मजाक लोगोफोर नायनो हागोन नै नैबे जोंनि बारि मार हाग्रा जाबाय दानिया मार गोबावथार जाबाय आरोना थ' बिदिबा डाइरेक्ट भेलागुर बानायनायाव नायलांखादो आरोना चलौ ना मा होनो चलौ अके गायदो दे रोजाबनो खुरख' मोजाङै जोंनिया माबा हाखर जावनाया मेथाइबो खनलायलांबायलै नै अबे मजा आएगा ना भिड़ो जाबावगोन नालाय बिदिबा ये बेनो मोजां थाबाबि फिलिं आरो मायाव थाङो ना सल' जाय मानसिया सल' बुजिया लोगोफोर जोंना भेलागुर सावनाया औवाया दानखांजोबनानै 8टा टटेल मेंबाय गस्ला टस्ला लेथ्रा नांजोब्बाय नै एन्जर गुदुं जावनाय दों नामा सिंगारा बेयावनो बानायसाबबाय नै लामायाव बानायासै एबार नै फुख्रि फबनाय दं नै बेयावनो बानायबाय नै नाराबावा मोनसाबनो नै बेखिनियानो दा बानायबाय थादो नारा लायनोसै स' लोगोफोर भेलागुर बानायनाया जोंनिया मोनालायबाय आरोना ओइ नै पुरा 6टा बाजिलायबाय दिनै माने औवाखौ दाननानै बानायखांनानै रेडि जाजोब्बाय बेनिफ्राय नैबे नारा जिगाब होनायाव एसे बेयावनो गोबाव जाबाय ओमफ्राय नै कमप्लिट फाइनालि ओंखारबाय आरोना नै नायनांगोन नैबे बनदानि थाखायनो जादों नै साला सुवा दायो ओइ नै बेनो गोबाव खालामदो बेनो गोबाव खालामग्राया नै दा कमप्लिट ओंखारबाय दा गाबोन सावनोसै आरोना बेलागुरखौ दा मा होनो रायजोफोर बरिया मोजां सावनोसै गुड नाइट लोगोफोर नै आग्लायबावबायसो नै बेखिनियाव